क्या रही है महर? स्लाइड या साइकिलिंग? 6:30 दा ओमफ्राय आधा घन्टायावनो आंना मीटिं दं बेरेफुंजानि खामानि उपाय गैया खालामनांगौ जाना फैयो बेबायदिनो मीटिं एखनबा बेरेफुंजानि मोना गेजेराव अरजाया दे नै ब्राश खालामखांबाय फ्रेश जाखांबाय मीटिंनि थाखाय रेडी आंनाव टाइमा दंबावो 20 मिनिट बादाम सोमनाय जादों बादाम सोमनाय जायोबा मेमोरी पावारा बारायनो ओंखायनो बेरेफुंजानि बादामखौ जिबनानै 6-7टासो जानांगौ साख्रिफोरबाथाय बिदिनोसैलै खस्थ' खालामनांगौ खस्थ' खालामाबा जेबो मोना नङा होनलाय दसे उनाव स्टार्ट जासिगोन एसे प्रिपेयार खालामनि फाइनली मीटिंगा जोब्बायलै ओंखाम उखैथारबाय साहा लोंनोसै दे एसे ब्रेकफास्ट जागोननि दाबो सिखाराखै आसोलफ्रा गाइखेर लायनोसै दामानि नोंबा जोंना बन्द'थ' नालाय एम्फौ लाथाफोर बादि उन्दुगासिनो दामानि गैले बिसोरखौ नेबाय थाला साहाबानो दिनै गोबाव जागोन बिसोर एसे बन्द'थ' दामानि एसे रेस्ट लाथ'थों अरजाया ओंखायनो ओंखाम ओंख्रि संनो गावनि आन्थानि थाखाय बयबो रोंनानै थानांगौलै सोलोंनानै लाखा बेखौ नोंसोर मालाबा फरायनो थांबा मफायबाफोर पिजिफ्राव थायोबा नङाबा नोंसोर भारा लानानै थाबायबायोबा ओंखाम संनो रोङाबा खिन्थु बिराद दिगदार जागोन बाहेरानि ओंखाम जाबाय थानो हाया ओंखायनो सेल्फ रिलायेन्ट जानो सोलों होमबा रावनिबो उपराव डिपेन्डेन्ट जानाङा साहाखौ फुङाव एसे स्ट्रं नांगौ होमबासो खर'खौ एकदम ओरै खेवजोबो नै आंना साहाया रेडि जाबाय लोंगोन दिनै दे दा लोगो मोनफिनगोन ब्रेकफास्टआव जेला आसोलफ्रा सिखारो गुड मर्निं बोलो सबको से गुड मर्निं दान मोनामबाय खहाया गुड मर्निं Hey. सैंडविच ब्रेकफास्टआव सैंडविच मोनजासिगोनलै दिनै माबा उखैनाया हालामोन नै जोंहा ब्रेकफास्ट मोनजाबायलै ओंखाम उखैथारबायमोन हाबाब फुङावनो सिखारनाय आरो प्लास मीटिं खालामबावनाय बिदिनो जायो एखनबा एखनबा with that said good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय थर्सडे गाबोन सानसेल'सै ओमफ्राय बन्द' जासिगोनलै जोंना सैटरडे सानडे ओंखायनो एनार्जिया एसे बारायगासिनो दामानि दे दिनैनि ब्लगावबो लोगो मोनगोन स्टार्ट खालाम दिनै दे दिनैनि भिडिअखौ बादाम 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 like it चलो खा लो इन्हें क्या लेके आया सब्जी ये क्या है पैसा का पैसा क्या मिला तुलसी की और मेथी given this big one and it's some naughty it seems मैथा बांगाल मोनबोलायबाय जोंहा मैथा बांगाल नै आंहा फुङाव सिखारनायखाय दसे थेन्थ'दोंमोन उन्दुनोखारबा थेन्थ'नांगौलै पावार नाप लानांगौ एनार्जिया फैफिनो ओंखायनो दासो सिखारफिनदों नै नम्बाजिया मैथा बांगाल सायगासिनो मुझे भी नहीं मालूम क्यों मैथा बांगाल बोलते हैं उसको हाँ मैं वही पूछ रही थी बंगाल क्यों बोलते हैं इसको मैथा बंगाल सोरबाफोर मिन्थिबा मैथा बांगालखौ मैथा बांगाल मानो बुङो खोन्थाहरलै एसे आंबो माब्लाबाबो सानाखै बेफोरबादिखौ मैथा बांगालखौ मैथा बांगाल मानो बुङो क्या कर रहे हो बाप बेटी आसुगुर हादों आसुगुर
गोलाव गोलाव जाबाय खानायखौबो हानांगौ खिन्थु आसिफोरखौ हागोनसै बेखौ नायनोसै बन्द'आव सनिबार रबिबाराव नायगोन दे नै बे खोथाया जाय साख्रि नागिरदों ओमफ्राय जाय साख्रियाव हाबनानै दङ गोदान बिसोरनि थाखाय आं आंनि केरियारखौ स्टार्ट खालामदोंमोन आंनि MBA कमप्लिशन जानायनि उनाव एज एन इन्टार्न आं मोनसे प्रजेक्ट लादोंमोन जोंनि कम्पानियाव 3 मासनि थाखाय ओमफ्राय आं बेनिफ्राय स्टार्ट खालामदों बे 3 मास प्रजेक्ट खालामनायाव आङो हार्डलि माबा बेटन मोनोमोन आं गैयियानो बुंजायोमोन खिन्थु एज अ पार्ट अफ माय केरियार आं सानदों बे प्रजेक्ट खालामनानै जुदि आं प्रजेक्टखौ मोजां कमप्लिट खालामोबा आंना आराम जालांगोन लाइफआव उनाव दा बिदिनो आं स्टार्ट खालामदोंमोन इन्टार्नशिप खालामनानै इन्टार्नशिप जोबनानै बिसोर आंनि खामानिखौ फसायनानै आंखौ जब अफार खालामदों बाव जों बयबो गुबुन स्ट्रिम्सआव फरायनानै जोङो ग्रेजुवेट जाबोयो मास्टार्स कमप्लिट खालामो ओमफ्राय मोजां जबाव गोलैनो लुगैयो खिन्थु ओरैबायदि खोथा बयबो गाहायनिफ्रायसो स्टार्ट खालामो ओमफ्राय जोङो खुगाफोरखौ गान्दा गागेबफोर बायदि ओरै खुलिनो नाङा कि आंनो दिनै बेसे बेथन मोनबासो आं बे साख्रिखौ मावगोन नङाबा मावा बेफोरबायदि जुदि एटिट्युड लानानै जों साख्रिफोरखौ मावनो नागिरोबा है बे आंनो थोनाय नङा आं बे साख्रिखौ मावा होमबा मा जायो नोङो नोंनि अपरचुनिटिखौनो मिस खालामनानै लानाय जायो हयथ' नोङो फिसानिफ्राय स्टार्ट खालामगोन खिन्थु लासैनो देरलाङो गासिबो जिनिसानो फिसानिफ्रायसो गिदिर जालाङो खोथाखौ नोंथांमोनाखौ सानजानो लुगैयो जुदि नोंथांमोना साख्रि नागिरबायदोंबा आरो साख्रियाव गोदानबा डिसहार्टेन जानाङा गोसो बायनाङा लासैनो नोंसोरबो सानसे समाव जौगालांगोन आज बहुत सारा बन रहा है इतना सारा रोटी देखो 1 2 3 4 5 6 रोटी 6 रोटी बन रहा है जेबो गैया दिनै सामफ्रामबो जोंना बिदिनो जायो ओरैनोथ' उदै बुंखानाय हेभि ब्रेकफास्ट जाबाय फुङाव जानानै सैंडविच माबाफोर जाबायना ओंखायनो दिनै छाछ और क्या है छाछ दही रोटी बस प्याज बेल' दिनै खिन्थु नानिजों आंजों एसे दाउदै जाफागोन दाउदै देलै जानाय सिगां दुगैग्रोनि नै नानिजों आंजों दुगैखांबाय जाहा हेलो This is slime. It's inside this unicorn. Oh, good. You have unicorn also. Very nice. होमबा जेबो दुगैगासिनो बे दुगैखांनानै ज' ओंखाम जानोसै जाहा नङाबा नानिखौ अभी खाना है आपको भूख लगा ठीक है चलो फिर खाएंगे लेट्स गो Let's go. Camera will also eat. ठीक है Come on, come. come let's go आसलाव फैबाय जाहोगोनसै दे नोंथांमोनहा जोंनि हाबानि भिडिअखौ जा रिक्वेस्ट खालामनायखाय आङो ससे क्लिप होगोन बे भिडिअनि उनाव नोंथांमोनहा नायबानो जाबाय जेबो गैया ओरैनो मोसानाय आवाज सावनाय बेल' नायबानो जाबाय भिडिअ बे ब्लगनि उनाव दे होमबालाय दिनैनि ब्लगखौ बावनो एन्ड खालामसै जुदि नोंथांमोनहा बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे शेयार खालामदो until the next one take care bye बोलो take care bye Take care, bye-bye.